गोदोबो मालायनि हाबायाव खेबथा खेबब्रै जाहैग्रा दिनैबो मिथिङाव लागावबाय खेबनै गोदोबो हाबायाव गेरा जाहैखायोमोन जोङो ना साले रावखौबो लाजिलालै आं फाग्लासो हाथ' आरो मास नाय मास लागे आं फैयाबा आं लिंबोआबा ओंखाम मोनजायामोन बे आसोला गामिनिबाबो ओंखाम जाहैसैलै लोगोफोर इलेक्सन देवसे बिराद हिनजावफोरनिफ्राय बायनानै 2 घन्टा 5 घन्टा जाबाय खेबसे जाबाय आरोना दहायबो दा जाहैबावसै नै लोगोफोर ओंखामखौ नैबे जाना आसोल बाहायजों मदरजों चल और ओंखाम जानो फैबावबायलै फालासो ओंखाम जानो फैबावबाय ओइफाले बस ओंखाम जानो फैबावबायलै नै इलेक्सन डिउटियाव एकदमबारे जानोसै जोंना आसोलजों आरो No, पानी दादा बिराद जोथोन लायोलै जोंना आसोला खेबनै जाबाय ओंखाम जानाया जानो हायाबाबो जानोसै ओंखाम जानो फैबाय नै लोगोफोर डिउटियाव नैबे इलेक्सन डिउटियाव हिनजावजों फैदोंमोन ओंखाम जानो फैदों आरोना लोगोफोर इलेक्सन डिउटियाव नै लोगोफोर ओंखाम जानो फैदों आरोना नैबे जोंना सालथेजों आसोलजों आसोल ओंखाम जानो फैदों डिउटियाव